दस्रा कम्पिटिशनाव थांनानै देरहानानै फैयो आरो गावबा गाव नामखौहाय गोजौ खालामो। 9 नभेम्बराव गवायाव खुंजानाय फेशन स्टार अफ इन्डिया 2022 आव देरहासार जानो हानाय सनिया नार्जारिखौ गावनि फरायसालियाव बरायदों। दिनै 14 नभेम्बर गथ'सा सानखौ गुबुन गुबुन फरायसालिफोरजों लोगोसे गसाइगाव कलेजियेट गोजौ फरायसालियावबो फालिदों। बे गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै थांनाय 9 नभेम्बराव गवायाव खुंफुंजानाय फेशन स्टार अफ इन्डिया 2022 आव बाहागो लानानै मिस प्रिन्ट उइनार जानो हानाय सनिया नार्जारिखौ दिनै फरायसालियाव गासैबो फोरोंगिरिजों लोगोसे फरायसाफोरा बरायदों। गसाइगाव गान्धीनगर WD नम्बर 2 नि थागिबि कसारी नार्जारिनि फिसाजो सनिया नार्जारिनि बेबायदि देरहासार जानायखौ गासैबो फोरोंगिरिफ्रा बाख्नायदों। गसाइगाव गान्धीनगर वार्ड नम्बर 2 नि थागिबि कसारी नार्जारिनि फिसाजो सनिया नार्जारिनि बेबायदि देरहासार जानायखौ गासैबो फोरोंगिरिफ्रा बाख्नायदों। खुलुमबाय, आं सानिया नार्जारि। आङो बे गसाइगाव कलेजियेट हाई स्कुलनि गासिबो सार मेडाममोनखौ आङो थेंक इउ होनो आरो लोगोसे बेयाव जेसेबां स्टुडेन्टसफोर दङ, आंनि लोगोफोर दं, बिब' बिनानाव गासिबो दंजोबो बाव, बिसोरखौबो आङो थेंक इउ होननाय जाबाय आंखौहाय एफा मोजां बरायनायनि थाखाय। बिसोरबो बेबायदिनो दस्रा कम्पिटिशनाव थांनानै देरहानानै फैयो आरो गावबा गाव नामखौहाय गोजौ खालामो आरो BTRखौबो BTD गासैखौबो आसामखौबो नाम गोसा खालामो आरो मोजाङैनो मोजां दावगालांबाय थायो। नोंनि बेबायदि जेनेबा फेशन देखायनायजों लोगोसे फरायनायखौ माबायदि लांफालांनो सानदों? दाथ' मेट्रिकबो दङ होननानै बुंजायो, मानो होनबा दा आङो मेट्रिकखौ थाल लासिगोन आरो दा फरायनायखौहाय गोसो लासिगोन आरो जेब्ला आंनि एग्जामा हेक जायो अब्ला आङो बेफोरखौ आङो खालामलांफिनगोन। बेल' नङा जे एग्जाम दङ आरो दंबाबो आङो एसे 1 घन्टाफोर बिदिफोर आङो प्रेक्टिस खालामनायावहाय लांगोन आङो टाइमखौ। दिनै बे कलेजियेटआवहाय जे सानिया आंनि जे फिसौ बेखौदि फोरोंगिरिफ्रादि दिनैहाय बरायदों एबा सनमान होदों आरो दिनैहाय आरो जोङो बुंनो हायोदि दिनैहाय सानियाया फरायनायजों लोगोसे दिनै बे कलेजियेटनिफ्राय सासे फेशन श' माबायावहाय देरहासार जाना फैनानै दिनै बे कलेजियेट एबा सात्रफोर गावनि लोगोफोर एबा फोरोंगुरु साफ्रोमनि नामखौ बियो एबा सनमानखौ एबा होनाय बायदि जादों, बेखौ जों बुंनो हायो आरो दिनै बेफोरबायदि जोङो फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि जों गावनि एमखौबो लांफानो थाखाय हायोब्ला जोंनि थाखाय मोनसे गौरब आरो मोनसे माने बुंनो हायो आरो जों। आरो दिनैहाय फोरोंगुरु बिथाङा माने प्रिन्सिपाल बिथाङा सानियाखौ गावनि लोगोसे फोरोंगुरु लोगोफोरखौ लानानै दिनै सानिया जे फिसौखौ मोजांथारै आदर खालामदों। आं बिथांखौ रोजा रोजा आरो हामबाय होनदों आंनि गोसो सिंनिफ्राय। आरो लोगोसे सानियानि फिसौनिनो जे बिफा बेखौबो दिनै बरायफादों, सनमान होदों। फोरोंगुरु बिथांमोना रंजा बाजा आरो जयैनो खौसे जानानै दिनै बरायनो थाखाय आङो आरो हामबायबावो। आरो लोगोसे आंखौबो दिनै बिनि सानियानि बिबौ जानायलाय दिनै फोरोंगुरु बिथांमोना आंखौबो दिनै सनमान होनानै मोजांथारै आदर खालामनानै बिसोरो दिनै बरायनायखाय आङो गोसो सिंनिफ्राय हामबायबावदों। आरो बेफोरबादिनो आङो बुंनो सानबावदों दि दिनै सानिया बिथांखौ जेरै बरायदों बे स्कुलाव, आरो आङो बुंहरनो सानबावदों जोंनि जे दिनैहाय जे गोदान सरकार दानाय दं जोंनि UPPL सरकार, बिथांमोना जाहाथे बे फिसौनि थाखाय बिनि जे जारला खस्थ'फोरखौहाय जाहाथे एसे सहायता एबा हेल्प होगोन होननानै आं आसा खालामो। आंनि गोसो सिंनि आंनि थरफनिफ्राय आङो खावलायहरनाय जाबाय जाहाथे जोंनि एरियायावहाय गोबां दिनैहाय गोदान सरकाराव MLA दं एबा EMफोर दं, बिथांमोना जाहाथे बिथांमोनखौ आङो हेल्प होगोन होननानै आङो आसा खालामनाय थादों। मानोना बिथांमोना दिनैहाय बिथां सानियाजों नुजाफैनो हायोब्लाबो बिथांमोना माखासे जोंनि UPPLनि पार्टिनि जे कनफारेन्स दंमोन बेवहाय माने बेस्थ' जानानै दंजोबो बयबो। आरो बे साननैसोनि गेजेराव आङो बिथांखौहाय सानियाखौहाय लोगो लानानैब्लाबो एबा लेंहरनानैब्लाबो एसे मोजाङै मोनसे नलेज होबावगोन होननानै आंहा फोथायनाय दं जोंनि EM आरो MLAफोरनि सायाव। माने बिथांमोनखौ आरो हेल्प खालामगोन होननानै आंहा फोथायनाय दं। बेनो आंनि बुंनांगौआ। जों जोबोद खुसि मोनदों गवाव कम्पिटिसन अल इन्डिया लेभेलाव कम्पिटिसन जानायाव देरहानानै फैदों आरो मिस प्रिन्ट उइनार जानानै फैदों। जोङो जिहेतु जोंनि फरायसालियाव फरायो गसाइगाव कलेजियेट हाई स्कुल, जों जोबोद खुसि। जेरै जों गावनि जिबनाव माबा मोनसे साक्सेस मोनोब्ला जों जेरै खुसि जायो,
दा दिनै जोङो सानिया नार्जारिनि बे उइनार जानानै फैनायखौ जों जोबोद खुसि मोनदों आरो खुसि मोननायनि थाखायनो जोङो बे गथ'खौ जोङो दिनै मोजाङै जोङो सनमानै जोङो बरायदों आरो जों फरायसालियाव दिनैहाय शिशु दिबस चिल्ड्रेन्स डे जों दिनैनि बे दिना ओरैनो मोजांखा आरो बे मोजां दिनावनो जोङो बिथांखौ जोङो स्कुलाव मोजाङैनो जों फोरोंगिरिफोर फरायसाफोर ज' जानानै जोङो बिथांखौहाय जों बरायदों आरो जोबोद खुसि मोनदों। नोंथाङा सासे फरायसालिनि प्रिन्सिपाल बे हिसाबै माने फरायसाफोरा सोलोंथाइजों लोगोसे मा आलादा गुन थानांगौ होननानै सानो? फरायनायाथ' बयनिख्रुइबो देरसिन होननानै साननानै लानांगोन बयबो मिथिखायो जे फरायसा गैयाब्ला जोङो जे सोलोंथाइ जोङो मोननांगौ सासे मोजां सुबुं जानो थाखाय आरो दा सोलोंथाइया जोबोद दरखार दा बेजों लोगोसे टेलेन्ट जे थायो बे टेलेन्टखौबो खिन्थु जोङो समानै लांफानांगौ मानोना टेलेन्टआनो हयथ' इयुनाव बबाव सौहा हैगोन ओरै सोलोंथाइयाथ' नांखागौ फरायसालियाव गियान लाखानांगौ फरायनांगौ डिग्रि लानांगौ आरो जिथु मानेखि जेनेरेल इडुकेसन बे जेनेरेल इडुकेसन लाखाथारनांगौ दा बेनिखायनो आङो दिनै सानिया नार्जारिखौबो खावलायो जे बेफोर टेलेन्ट बेफोर जे कम्पिटिसन बेफोरखौ माब्लाबाबो गारनो नाङा आरोबाव नेक्स्ट लेभेलनि कम्पिटिसन जे थायो बेयावबो थांनानै जाहाथे बाहागो लायो आरो उइनार जानानै फैयो आरो लोगोसे गावनि फरायनायखौबो मोजाङै फरायनानै उथ्रिसारलाङो दा जिहेतु सानिया क्लास 10आव बावैनो मेट्रिक परिखायाबो फैगासिनो दंखायो दा बेफोरखौबो मोजां गोसो होनानै जाहाथे होलाङो आरो मोजाङैनो पास जालाङो आरो बैफोर कम्पिटिसनफोरखौबो जाहाथे गारा माने कम्पिटिसनाव बाहागो लायो आरो उइनार जाना फैबाय थायो आरो